Welcome to my YouTube channel ST Production Assam. गिबियावनो नोंथां बयनिसिमबो मागो दमासिनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। बिथां सारनि न'आव आं सफैबाय। अमानि फार्म बिथाङा बानायदों आरो दिनै बिथांनि अमानि फार्मखौ आं लागोन। नायलांबाय थादो। सारा न'नि खामानिबो सोलिगासिनो दङ, कन्स्ट्राक्शन, आरो बिथांनि फार्मा बै नैबे नुहुरनायानो बै फार्मथिं थांगासिनो दङ आं। सारा जानो हागौ बैयावनो दं। नायदो लोगोफोर, नैबेनो बिथांनि फार्म अमा। नियाव माथाम दं, खोब गिदिर मथा मथि 1 कुइन्टेलनि खाथियाव दं बियो। माथाम दं बेहाय हेम्पशायर। नैबे बुन्दा कुइन्टेलसो जागोन। नैबे बुन्दि फिसा होबाय, 12थासो दं होनदों फिसाखौ। खोब गोबाव जायाखै, सप्तानैसो जाबाय फिसा होनाया, सप्तानैसो जाबाय। नैबे बुन्दिनिनो फिसा, नैबे बेबो देरबाय, बारा बावला बेबो फुलिसिगोन। आरो बेवहाय दङ मानैबो बुन्दियानो, मोननै जातनि दं नियाव। नैबे हेम्पशायर आरो गुफुरा जाहैबाय यर्कशायर। नैबे बिथांनि स्ट'र रुम, बेयाव दानाखौ दोनो। आरो बेयाव मोनथाम जातनि दं। बै गुफुरा जाबाय यर्कशायर आरो हेम्पशायर, मासेया जाहैबाय लकेल। बिथांनि एरियाखौ नायोब्ला खोब मोजां नुयो। पाइप कानेक्सन खालामनाय, डाइरेक्ट नैबे पाइपजों ओंखारनानै नैबे फुख्रियाव सिरियो हासुदैफोरा। प्लास आरो नैबे दैखौबो सोलायनो हानाय बेबस्थाया दं। आं लासैनो खिथिबाय थालांगोन, नायलांबाय थादो। दैनि थाखाय दंखल गायदों, मटर फिटिं, साफा खालामनो थाखाय खालामना लागोन गासैखौबो। नैबे जाहैबाय दै, खाथियावनो दैसा दं। बे दैसानिफ्राय मटरजों बोनानै दैनि सार्कुलेसनखौ खालामो। सोब बेबस्था खालामना लादों। नोंथांमोना जाय बस्थाखौ नुदों बेयावहाय गासैयावबो अमा खि दं। आरो मोनथिनाय बायदिब्ला अमा खियाबो खोब मोजां मोनसे हासार जायो। भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामबाय थाला। दा आं बे समावहाय बिथां फार्मनि बिगोमाजोंनो दं। गिबियावनो आं बिथां सारखौ आंनि ST प्रडाक्शन चेनेलआव बरायग्रोनाय जाबाय। आरो बिथां सारआ खोब गोजाननि नङा, आंनि जोनोम गामिनिनो। बिथांनि मुङा कमल कुमार बसुमतारी। बिथाङा फार्मजों लोगोसे सासे टिचारनिबो सार्भिस खालामो, शेखर शंकरदेव मिशन हायार सेकेन्डारि डिमाकुसि। स्टार्टिंआव आं फार्स्ट कुइसन हिसाबै सारनिफ्राय सोंनो सानदों, सारा अमानि फार्मखौ मालानिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन आरो माब्लानिफ्राय अमा फिसाखौ सोजेनदोंमोन? आं बे फार्मा आंनिया 2020निफ्राय जादों। जुलाइ दाननि 21 तारिख आं स्टार्ट खालामनाय जादों आरो 2020 ब्ला दिनै जोंहा 2022, होमबा खै बोसोर जाखो सारा 20निफ्राय? 2 बोसोरनि बोसोरनैसो जाबाय। 1.5 बोसोर होनना बुंनांगोन। औ। दा स्टार्टिंआव सारा बेसेबां अमा फिसा फार्माव लाबोग्रोदोंमोन? आं माथाम लाबोग्रोदोंमोन, बुन्दा मानै आरो बुन्दि मासे। बुन्दा मानै आरो बुन्दि मासेनिफ्राय सारा स्टार्ट खालामदोंमोन। प्रेजेन्टआव बेसेबां जातनि अमा दङ? दासिम जात हिसाबै हेम्पशायर दङ, यर्कशायर आं देग्लायनिफ्राय सोदो, आरो लकेल मानै दङ। मोनथाम जातनि दङ। नोंथांमोना जायखौ भिडिअआव दा नुगासिनो दङ, नैबे जाहैबाय हेम्पशायर गुफुर। बेयाव हयथ' गुफुरा यर्कशायर, बुन्दा दङ
मासे ओमफ्राय नैबे जाहैबाय बुन्दि ओमफ्राय बाकिया हेमसियारा खैथा दोङो सारा दासिम हेमसियारानो बांसिन दोङो दा गासै अमाया आंनिया गिदिरफोराथाय 11था दं आरो फिसा दोङो 12था गासै 23था दोङो आरो दा बेनि भितराव इयर्कशायरा मानैल' दं आरो लकेल मानै 19थायानो हेमसियार आरो 19था होमबा हेमसियारा 19था बाकी माने टोटेल बेसेबां होदोंमोन सारा अमाखौ 23 बोसोरनैनि गेजेराव माथाम अमा लानानै दिनै सारा माने 23 सिम माने अमा जमा जाहैबाय सारा दाथ' दिनै अमानि फार्मखौ बानायबाय बे फार्मखौ बानायनाय आगोलाव बा बानायनायनि उनफोराव अमा फिसिनायनि सायाव माबाफोर बिदि ट्रेनिं लादोंमोन नामा ट्रेनिं खेबसे लादोंमोन आं 2019 आव लादोंमोन आं सानसे हाबाफारि सानसेनि हाबाफारि दा बिदिब्ला सारनिसे मोनसे फिडिंनि सायाव फंनैसो सोंबावनोसै स्टार्टिंनिफ्राय लानानै फिथाइ मोननायसिम बेसे समनिफ्राय बेसे समसिम मा आदार होनाय जायो फोरमायनो हागोन नामा सारा बे स्टार्टिंआवथ' फिसानो बे बायनाय दानाखौनो होनाय जायो कमार्शियल बे दाना खै माससिम होनाय जायो सारा बेखौ माहानै हमना ला माहानैसिम प्रि स्टार्टार ना स्टार्टार होयो आं बेनिफ्राय बे दाननै आरो ग्र'वार होयो ग्र'वार 4 मास बिनिफ्राय आरो बे दाननैखौ फिनिसार दानाजों लोगोसे कमार्शियलजों लोगोसे ओमफ्राय बे माहानिखौ गुबुन होबोनाय जायो आरो बे गार' गुन्दै पालिस आरो बेखिनिखौ होनाय जायो दा आं सिरा गुन्दै बेखौ होनाय जादों होमबा स्टार्टिंनिफ्राय जुदि नाहरोब्ला खोब 6 मान्थनि गेजेरावनो प्रडाक्टनि फिथाइखौ मोननाय जायो नङा होमबा सार ओरैनो 6 मान्थसिम बेसेबां केजिसोनि जायो ओरैनो कमार्शियल माबायाव थाङोबाथ' 1 कुइन्टेल जानांगौ आरो 6 मान्थआव थारमाने अमानि जिखिनि मेचुरिटि 6 मान्थआव जानांगौ आरो आच्छा माखासे बोसोर अमा फिसिबोनायाव सारा माबाफोर प्रब्लेम फेस खालामनो गोनां जादोंमोन नामा जुदि जादोंमोनब्ला मा प्रब्लेम फेस खालामनो गोनां जानायमोन सारा खोब बिदि माबा मेजर प्रब्लेमथ' बिदि दासिम जायाखै जादोंबा बे अमाया एसे माबा खिनाय जायो बे खिनाय जाबा बिनि मुलि मोनो बे मुलिखौ होबानो बे थाबैनो हामो सम सम आरो बिनि अनगाथ' आरो गुबुन बिदि जासिम प्रब्लेम आं मोनाखै ओरैनो अमानि बेरामफोर जाथ'वाखै आरो ना सारनियाव बिदिबाथ' मोजांनि बाथ्रा दा सारनि फार्माव अमा फिसाया गासै बेसेबां होनदोंमोनलाय फिसाया अमा फिसाया 12था दङ बे दाख्लैबाव ओंखारनाय 12था अमा बिमा मासे बिमा मासेनि बियो बिमाया दासिम माब्रै बे मासेया जादों दा माबाया फिसाया बे स्टार्टिंआव जाय अमाखौ लाबोदोंमोन बेनो होदों नङा होमबा सार खैबार होखो सार बेयो बे खेबथाम जाबाय बोसोरनैनि गेजेराव सारा दिनै माने मासे अमानिफ्राय खोनथाम माने फिसा मोननो हादों दिनै आरो 12था ना 12था ओंखारबाय दा सारा अमा फिसाखौ मार्केटआव बोरै मा समाव फानो आरो बेसेबाङै फानो मासेयाव बेखौ आं दासिम 5,000 फानदो मासेयाव 1.5 माहनिफ्राय 2 माहनि गेजेराव फाननाय जायो आरो अमा फिसाखौ दा सोरबाफोर अमा फिसा नांगौब्ला नैबे सारनि नाम्बार दङ नाम्बारखौ सारा एसे बुंना हो आंनिया नाम्बारा आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाबाय 700-210 आरो 4943 आं बेखौ स्क्रिनाव होगोन नोंथांमोना स्क्रिनावबो मोनगोन डिसक्रिपसननि लिंकआवबो आं सारनि नाम्बारखौ होगोन सोरनोबाफोर जुदि अमा फिसा नांगौब्ला नैबे नाम्बाराव फन खालामनानै जगाजग खालामना लानो हागोन सावरायनानै लानो हागोन दा जोबथायाव आं सारनिसिम मोनसे सोंलु सोंबावनो सानदों सोंलु माने खावलायनो सानदों आंनि नैबे जोंनि समाजनि थाखाय प्लास माने भिउवार्सफोरनि थाखाय माबाफोर मोनसे मोजां मेसेज मोननायजों लोगोसे जाहाथे जोंनि समाजाव सोरबाफोर गोसो गुदुं सुबुं दङब्ला थुलुंगाखांफैनो हानाय बायदि मोनसे मेसेज सारा जाहाथे होयो बेखौ खावलायनाय थाबाय आं दा
जायफोर जेनेबा सेंग्रा दोङो सिख्ला दोङो जेनेबा बेकार जाना दोङो बिसोरबो बेबायदि प्रसेसखौ लानो हायो आरो एसे खम केपिटेलजोंनो एसे खम लानानै जुदि बेबायदि फार्म सिस्टेमखौ लालाङोबा बे जोंनि मोनसे जिउ खांनायनि मोनसे राहा जागोन आरो आं बेखौ सेंग्रा सिख्ला बर्तमान जोंनि गेजेराव जिखिनि दोङो बिथांमोनखौ खावलायो बिदि लामाखौ जुदि लायोबा मोजां जायो दा जोंनिया जोंनि बर' गामियावथ' बांसिन अमाखौ फिसिखायो नाथाय सिस्टेमेटिक प्रसेसजों दासिम अमाखौ फिसिया दा बिनि जाहोनाव मा जायो बहाबा बेराम जायो बहाबा मानसिफोर थैयो आरो आदारखौ सिस्टेमेटिक सिस्टेमजों जुदि लानानै आदारखौ जुदि होयोबा बे जोंनि जेरैबायदि फिसिनाय दा नैबेसो एसे खम खरस जानाय बायदि जाहैयो दा बेखायनो जायफोरा मासेखौनो फिसिबा मानैखौनो फिसियो बेखायनो एसे सिस्टेमजों फिसिलाङोबा बा बिदि खालामोबा एसे लाबा मोजां जागोन आरो दा गोबां जोंनिया खामानिखौ सासे मावनो नागिरा बेखायनो एसे खस्थ' खालामोबोला उनाव एसे इजि जाहैगोन आरो इजियैनो सोलिनो हानायाव जाहैगोन फार्स्टआव स्टार्टिंआव एसे माबा जाहैगोन एसे खरसाफोरा एसे माबा जाहैनो हागौ अब्लाबो एसे खमहै लायोबोला एसेबां प्रब्लेम जानाय नङा आरो दा जेनेबा आङोथ' बिदि फार्म खुलिनायना माबा गैयामोन दाने गोबां समाव आङो मिटिं दावथिंफोराव अनेकखौ खावलायबोदोंमोन बिदि प्रसेस फार्म खालामनो हायो दाउ अमा हांसोनि खालामनो हायो होनना बुंबाय थादोंमोन नाथाय रावबो खालामा बेखायनो जिहेतु आं सार्भिस हल्डारखा आं सासे मास्टर दा अब्लाबो आं फार्मखौ खुलिदों जाहाथे गुबुना बेखौ सोलोंनानै फल' खालामो आरो आं बिनि थाखायसो मेन माबा खालामनानै आंबो खालामदोंमोन दा बेखायनो आंनि खोथानो नुनानै जाहाथे बयबो खालामलायगोन आं बेखौ एसे लुबैयो आरो आंनिफ्राय जानो हागौ सारा मा बुंदों बयबो खोनाबाय आरो मिथिना मोनबाय बिथां सारा गाव सासे सार्भिस हल्डार थेवब्लाबो मानि थाखाय अमानि फार्मखौ बानायदों जोबथारनायाव बिथां सारनिसिम आङो एसटि प्रडाक्शननि जानानै रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय मानो होनना बुंब्ला बिथाङा गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो जोंजों दान्दिसे सम होबाय आसा खालामो बिथां सारनि खामानि मावनायनि जा थांखि लानानै मावदों बे थांखिया सानसे समाव जाफुंगोन आरो बिब्दिनो फैबाय थानाय समफोरावबो गोदान गोदान आदबजों जिउ खुंनाय राहानि सायाव मावनानै दिन्थिनानै जों सुबुं समाजनो थुलुंगाखांनायखौ होबाय थागोन बेखिनियावनो आंनि दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।